दिनै मुलुगनां आबहावा सान। आबहावाखौ संरैखाथि खालामनो थाखाय दिनैनि सानाव बयबो बिफां गायदों। बेबायदिनो बिफां फुलि गायदों आसामनि बारग' मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्मआबो। आसामनि बारग' मन्थ्रि आरो बिपिएफ राजखान्थि दोलोनि गागि आइजो दैदेनगिरि प्रमिला रानी ब्रह्मनि बानजायनायाव दिनै 5 जुन मुलुगनां आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै क'क्राझार जिल्लानि कुसुगाव डिभिजननि आथियाबारि फरेस्ट रेन्जनि सिङाव थानाय फदबिल दावां बुथुवा होननाय हाग्राजों नांजाबनाय गामि खाथियाव बिफां फुलि गायनाय जायो। बारग' एनडिएफबि सोद्रोमा, आलायखुंग्रि एनजिअ आरो खाथि खालानि गोबां गामिफोरनि रायजो राजाफोरनि मददजों दिनै खमैबो 2000 नि बांसिन बिफां फुलि गायनाय जायो। बे बिफां फुलि गायनाय हाबाफारियावनो बाहागो लाफानानै रायजो राजाफोरजों लोगोसे बिफां गायफायो प्रमिला रानी ब्रह्मआबो। दिनै मुलुगनां आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै बिफां फुलि गायनायनि सोमोन्दै बिथां प्रमिला रानी ब्रह्मआ मा फोरमायखो खोनासंदो। आं बे दिनैनि सानखौ आङो सुजुग लानानै रायजो राजाखौ आङो खावलायदों आरो एक्सएनडि बे सेंग्राफोर दङ, बिसोरो एनजिअ फाथिनानै फरेस्टआव खामानि मावनो होननानै सानदों। बेखौ सुबिदा लानानै आङो दिनैनि दिनखौ असिला लानानै बिफां गायनायनि बेब'स्थाखौ खालामदों। जोंना सेंग्राफ्राबो बिफां जगार खालामनायाव बिसोरबो मदद खालामदों। आङो माने बिसोरनाव सोंनो रोङाखिसै मा जातनि बिफां लाबोखो। जिखि जाया मानो दिनै गायबाय, बेबो बिफाङानो जाथों। जोङो दामि दामि बिफां, साल दंफां, गाम्बारि बिफां, बिदिनो मोजां मोजां भेराइटिस सेगुन बिफां, बेफोरखौ जोङो गायफिननांगोन जाहाथे इयुन जोलै माने फैगौ जेनेरेसननि सेंग्रा सिख्लाफ्रा जाहाथे बे मुलुगाव जोनोम लानानै थांनानै थानायाव जाहाथे बिसोरोबो गोबां माने मुलाम्फा मोननो हायो, बेखौनो आं सानदों। आरो जोंनि एलेकाया बिराद सुन्दरमोन। गोदो जोंनि सिगांनि बिफाफ्रा बिफांखौ गायनानै जोंनाव दान होनानै गालांबाय, बिसोर सोरगोआरि जानानै थांबाय। दिनै जोङो बेखौ धंस' खालामबाय। धंस' खालामनानै जनानै थायालासिनो, धंस'आ जाबाय दे, बबेबा मोनसे खारनाव धंस' जाबाय, खिन्थु जायगाथ' ओरैनो लांदां जानानै दं। लांदां जानानै थानाय जायगाखौ दिनै जोङो बेवहाय बिफां गायनानै जोङो बेखौ फरेस्ट हिसाबैनो जोङो सिक्रिटि होबाय थानांगौ, जाहाथे जोंहा सुबुं माहारिया थांनानै थानायाव जाहाथे जोङो बिफांनिफ्राय मुलाम्फाखौ जों मोनो। बिफांनि गारनाय हांखौ जों लायो, जोंनि गारनाय हांखौ बिफाङा लायो। बिदि गिभ एन्ड टेक माने मोनसे सिस्टेम दंलायलायो आरोखि। बिफांनिफ्राय बिफाङा जे गेसखौ हगारो बे जोंनि थाखाय अक्सिजेन। जोंनि गेस, जों मानसिया गन्थंजों हां हगारनायखौ बिफाङा बेखौ लायो। बेजों माने बिसोरबो थाजिम जायो आरो बिफांनि गेसखौ लानानै जोंबो थाजिमै थांनानै थानायनि बोलोखौ मोनो। दा बे जिनिसखौ जोंनि गामिनि रायजो राजाफ्रा मोनथिस'वा, बेखायनो बिफांखौ दाननानै बेखौसो बानायफिननांगौ, बे साननायखौ बिसोरो सानस्लाबनो हाया। बेखायनो जोंनि माखासे लिडार गस्थिनि सुबुंफ्रा दिनै बेखौ मेनटेन खालामनांगौ, बे इनक्रेज खालामनांगौ। जोंनि रायजो राजा जाहाथे बिफां गायो आरो बेखौ बासायनानै सिगांनि बायदि जाहाथे माबा खालामनो हायो, सिगांनि बायदि जोङो लाबोफिननो हायो, बेनि थाखाय जोङो खामानिखौ मावनांगौ।